खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ गुवाहाटी हिट एन्ड रान नेशनेल हाइवेआव काबाड्डि गेलेगिरिया जिउ गोमायो, 2 जोखोम। 27 जुलाइ समबारखालि मोनसे लामा जाब्रबथायाव सासे लाइमोन काबाड्डि गेलेगिरिया जिउ खोमायो आरो 2 गुबुन गेलेगिरिफोरा जोखोम जायो। बे जाथाया गुवाहाटीनि बशिष्ठ सरुसाजाय बाहागोनि साखाथियाव माहारियारि राजालामायाव जादों। जिउ गोमानाय गेलेगिरिखौ बैष्णबी साहा होननानै सिनायथिनाय जादों, जाय धीरेनपारानि थागिरिमोन। गोख्रै खारनाय गारिजों सौग्रावनानै बियो जायगायावनो जिउ गोमायो। सरुसाजायनि भगेश्वर बरुवा स्पर्ट्स कमप्लेक्सआव गेलेगिरिफोरा प्रेक्टिस सेसननिफ्राय ओंखारनायनि दान्दिसे उनावनो बे जाब्रबथाया जायो। बिसोरो कमप्लेक्सनिफ्राय ओंखारगासिनो दंमोन। बे समावनो गंसे गोख्रै खारनाय गारिया बिथांखौ सौग्रावो। नुगिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला सौग्रावनाय समाव गारिया जोबोद गोख्रैथिजों थांगासिनो दंमोन। अजद होनाय बादिब्ला गारि सालायगिरिया जिउ खोमानांनाय सुबुंखौ जाथायथिलिनिफ्राय गारनानै लोगो लोगो खारलाङो। जोखोम जानाय 2 काबाड्डि गेलेगिरिखौ बिद्या आरो मनीषा होननानै सिनायथिनाय जादों। सानैबो आमिनगावनि थागिरि आरो बिथांखौ फाहामथाय होनो थाखाय देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। उनाव बशिष्ठ पुलिसआ जाब्रबथायाव लोब्बा थानाय गारिखौ नागिरना मोनो। नैथि खौराङाव दङ हिमन्त बिश्व शर्माया मदिखौ बाख्नायो मानोना आइएएफआ 458 सुबुंखौ रैखा खालामदों। आसामाव 9 टन रैखाथि गोनांथि जगायथाय होदों। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया 28 जुलाइआव रायजोनि दैबाना थासारिखौ मोजाङै नोजोर होनायनि थाखाय गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिखौ बाख्नायदों मानोना भारतारि बिरखं सान्थ्रि आइएएफआ आसाम आरो नागालेन्डनि दैबाना गोहोम खोख्लैजानाय ओनसोलफोराव रैखा खालामनायनि हाबाखौ गोख्रों खालामदों। एक्सआव मोनसे पस्टआव शर्माया बुंदों दि गाहाय मन्थ्रिया हानि थासारियाव नेमबादि खौरां लानाय जागासिनो दं आरो रोखा खालामो दि रायजो सरकारा गोहोम खोख्लैजानाय थागिरिफोरनो सुग्लाय होनो थाखाय खामानि मावगासिनो दं। गिबि मन्थ्रिया बुंदों दि रैखा खालामग्रा हान्जाफोरा मोनफ्रोम गोहोम खोख्लैजानाय गामियाव सौहैबाय। बबेखानि दैबाना गोहोम खोख्लैजानाय गोबां ओनसोलफोराव मोब्लिब जगायथायखौ जागायफिननाय जाबाय। बिथाङा बुंबावो दि बासायजानाय सुबुंफोरखौ आदार, फाहामथाय आरो गथ'साफोरनि थाखाय थि जायगाफोरजों रिलिफ केम्पफोराव जायगा होनाय जादों। बेनि गेजेराव आइएएफआ बुंदों दि बेनि हेलिकप्टारफोरा थांनाय 10 सानाव आसाम आरो नागालेन्डनि दैबाना गोहोम खोख्लैजानाय ओनसोलफोराव थाबथानाय 458 सुबुंफोरखौ रैखा खालामदों आरो 9 टननि बांसिन गोनांथार गोनांथि जगायथायफोरखौ बिरखंजों दैथायहरदों। स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटि (एएसडिएमए) नि बादिब्ला मोनद' जिल्लायाव 4.45 लाखनिबो बांसिन सुबुंफोरा दैबानाजों गोहोम गोग्लैदों। गासै 631 गामिफोरा दैजों लोमसावदों, जेराव 184 रिलिफ केम्प आरो राननाय मिरुफोरा सा 28,700 सो सुबुंफोरखौ आश्रय होगासिनो दं। थामथि खौराङाव दङ काचार आइरन कास्टिं इउनिटआव गिख्रंथाव बेरफ्रुनायनि उनाव 5 सुबुंखौ खायो। 28 जुलाइआव पुलिसआ फोरमायदों दि आसामनि काचार जिल्लायाव मोनसे लहा कास्टिं इउनिटनि बिगोमाजों लोगोसे 5 सुबुंफोरखौ बे सप्तानि जागायजेन्नायाव 4 मावदांसाफोरनि थैनायनि थाखाय हमनाय जादों। इउनिटनि बिगोमा राकेश कुमार सुरानाखौ 27 जुलाइ समबारखालि गुवाहाटीआव हमनाय जादों आरो उनाव सोंथि खालामनो थाखाय काचारनि उधरबन्धनि पुलिस थानायाव लाबोनाय जादों। पुलिसआ बुङो दि बे सुबिदायाव नांगौ रोखोमनि रैखाथिनि राहा लायैनि थाखाय बिथांखौ गाज्रि आखुनि थाखाय केस होनाय जादों। जाथायनि दान्दिसे उनावनो हमजानाय इउनिटनि मेनेजारजों लोगोसे गुबुन 4 सुबुंफोरखौ समबारखालि नेमखान्थि बादियै खानाय जायो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला फरेन्सिक एक्सपार्टफोरा बे बेरफ्रुनायनि गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय सोलिबाय थानाय नायबिजिरनायनि बाहागो महरै फेक्टरिखौ नायबिजिरगोन। रबिबारखालि उधरबन्ध पुलिस थानानि सिङाव थानाय पानग्रामनि मोनसे शेयार कम्पाउन्डनिफ्राय सोलिनाय लहानि कास्टिं इउनिटआव बे बेरफ्रुनाया जादों। बे जाथायाव 4 सुबुंनि जिउ खहा जानायनि अनगायैबो गोबां सुबुंफोरा जोखोम जादों।
नायबिजिरगिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला गिबि नायबिजिरनायाव मिथिनो मोननाय बादिब्ला बे बेरफ्रुनाया कास्टिं अपारेशननि समाव एलपिजि सिलिन्डार सेरनायनि जाहोनाव जादों। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा 4 जिउ खहा जानांनाय सुबुंफोरनि नखरनो गिबि मन्थ्रिनि रिलिफ फान्डनिफ्राय 5 लाख रांनि अनसुंथाइ होनायनि खोथा फोसावदों। ब्रैथि खौराङाव दङ बांगालमारायाव दैनि फुख्रियाव गबनानै 2 लाइमोनफोरा जिउ खहा। आसामनि लखिमपुर जिल्लानि बांगालमारा ओनसोलाव मंगलबार 28 जुलाइखालि 2 उन्दै हिन्जावसाफोरा फुख्रियाव गबनानै जिउ गोमायो। थैनाय सुबुंफोरखौ 14 बोसोर बैसोनि नाजिया सुल्ताना आरो 13 बोसोर बैसोनि साहिना सुल्ताना होनना सिनायथिनाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला बे दुखुनांथाव जाथाया बांगालमारानि दौलतपुर ओनसोलाव जायो, जेब्ला 2 उन्दै हिन्जावसाया खाथिनि फुख्रियाव दुगैनो थांदोंमोन आरो गोरोन्थियै गोथौ दैयाव गलांदोंमोन। जाथायनि बागै मिथिनायनि उनाव जायगानि सुबुंफोरा जाथाय जायगायाव थाङो आरो 2 हिन्जावसानि गोथै सह'खौ दैनिफ्राय बोखांनो हायो। 5थि खौराङाव दङ आसाम सरकारा निटनि हेंथा दिन्थिफुंगिरिफोरनि बेरेखायै केसफोरखौ बोखारगोन, हमनायनि बिजिरसंनायनि बिथोन होयो। आसाम सरकारा निट इउजि आनजाद बेले-बेजेनि सायाव हेंथा दिन्थिफुंनायनि सोमोन्दै रेबथुमजानाय गासैबो पुलिस केसफोरखौ बोखारनो आरो हमजानायफोरखौ हगारनो थांखि लादों। मोनसे मावख'आरि थिरांथा बादियै 26 जुलाइनि बेलासियाव 6 बाजिसिम गासै आसामाव हेंथा दिन्थिफुंनायाव गासै 5 केस रेबथुमनाय जादों, जायनि जाहोनाव 13 सुबुंफोरखौ खानाय जादों। हेंथा सोमावसारनायनि थासारिखौ नोजोर होनानै आरो आनजाद आरो गोजौ सोलोंथाइनि आबहावायाव बिबान रुजुननायखौ गोख्रों खालामनो आरो खान्थि फोसाबनायनि गोनांथिखौ नोजोर होनानै हादोरसा सरकारा लोब्बा थानाय सुबुंफोरनि हेंथायै आरोबाव आयेनारि राहा लायैनि थांखि लादों। बे थिरांथा बायदियै आसामाव जायखिजाया पुलिस मावख'आरिजों हेंथा दिन्थिफुंनायाव बाहागो लानाय सुबुंफोरनि बेरेखायै जेबो हेंथा आयेनारि हाबाफारि लानाय जानाय नङा। सरकारा बेखौबो बिथोन होदों दि आयेनारि बिजिरनायनि थाखोआ जेसेखि जाया मानो गासैबो रेजिस्टार केसफोरखौ बोखारनायनि हाबाफारिखौ आयेन बादियै थाबैनो जागायनांगौ। सरकारा बुंबावदों दि 5 रेजिस्टार खालामनाय केसजों लोब्बा लाखिनानै हमजानाय सुबुंफोरखौ हगारनायनि हाबाफारिखौ थाबैनो जागायनाय जागोन होनना बुङो। बेजों लोगोसे हादोरसाया रोखा खालामदों दि सोमावसारनायाव लोब्बा थानाय सुबुंफोरनि हेंथायै आरोबाव जेबो गाज्रि राहा लानायनि थांखि गैया। बे आयदाखौ बन्द खालामनाय जागोन, बेनि सायाव इयुननि जेबो आयेनारि राहा लानाय जानाय नङा। 6थि खौराङाव दङ रायजोल दलनि अनगायै आसामनि एमएलएफोरा दैबाना रैखा खालामनो थाखाय दान होगोन। रायजोर दलनि सोद्रोमाफोरखौ गारना आसाम आयेन आफादनि सोद्रोमाफोरा मंगलबाराव फोसावदों दि बिसोर रायजोआव खहा खालामग्रा दैबानाजों गोहोम खोख्लैजानाय सुबुंफोरनि सुग्लाय आरो फाहामनायनि थाखाय दान होगोन। बुंथिगिरि रन्जित कुमार दासआ बुंदों दि बिथाङा आरो लेङाइ बुंथिगिरि हैबे तेरनआ दानसे दाननि बेथनखौ दान होगोन। बिथाङा बेखौबो फोसावदों दि गासैबो आसाम आयेन आफादनि सेक्रेटारियेट मावख'गिरिफोरा दैबाना रैखा खालामनाय आरो फाहामथायनि थाखाय दानसेनि बेथनखौ दान होगोन। बे आगानखौ बाख्नायनानै संसदारि आयदाफोरनि मन्थ्रि पीयूष हाजरिकाया गासैखौबो फोरमायो। बिजेपिनि एमएलएफोरा दानसेनि बेथन होगोन। बिधान सभायाव दोलोनि सासेल' एमएलए थानाय तृणमूल कंग्रेस टीएमसीनि एमएलए शरमन आलीआबो दानसेनि बेथनखौ होगोन होनना फोसावो। बेरेखा हान्जानि दैदेनगिरि वाजेद अल चौधुरी बिथाङा बुङो दि कंग्रेसआ थांनाय माखासे साननिफ्रायनो दैबानानि थाखाय हेफाजाब होबोगासिनो दं आरो कंग्रेसनि गासै एमएलएफोरा दानसेनि बेथन दान होगोन होनना रोखा खालामदों। एआइइउडिएफनि एमएलए मजिबुर रेहमानआ बुङो दि दोलोनि आफादगिरि बदरुद्दिन आजमलआ दैबानानि थाखाय गोबां अनसुंथाइ होखाबायब्लाबो एआइइउडिएफनि गासै एमएलए बिथांमोनहाबो दानसेनि बेथन होगोन। बिथाङा मिरुखौ आसामनि थाखाय 10,000 कौटि रांनि मोनसे जर'खा रिलिफ पेकेज फोसावनोबो थुलुंगा होदों। बिथाङा बुंदों दि फोजोबस्रांनायनि बिबाङा गोलाव समनि फिन फसंनाय आरो मोनसे जथाय सुबुंस्रियारि फिनजाथायनि गोनांथि दं। बे सप्तानि गिबियाव आजमलआ चराइदेव आरो शिबसागरनि गोहोम खोख्लैनाय ओनसोलफोराव दावबायनायनि उनाव दैबानानि रिलिफ आरो रिहेबिलिटेसननि थाखाय 2 कौटि रांनि गावारि अनसुंथाइ होनायनि बाथ्रा फोसावदों। एजिपि एमएलए पृथ्वीराज राभा बिथाङा बुङो दि बिथांनि दोलोनि गासैबो एमएलएफोरा दानसेनि बेथन दान होगोन। फारसेथिं बिपिएफनि एमएलए पानिराम ब्रह्म बिथाङा फोसावो दि बिपिएफनि गासैबो एमएलए बिथांमोनहाबो बेखौनो खालामगोन।
नाथाय रायजर दलआ जेबो फोसावाखै। दोलोनि एमएलए मेहबुब मुख्तारा सदनाव दंमोन, नाथाय बे आयदानि सायाव जेबो बुङाखै। बुंथिगिरिया दैबानानि रिलिफ नाजानायाव हेफाजाब होनायनि थाखाय गासै आयेन दागिरिफोर आरो एसेम्ब्लि मावफारियाफोरखौ साबायखर बावो। गुबुन फारसेथिं आबाद बिफाननि मन्थ्रि पीयूष हाजरिका बिथाङा फोसावो दि हादोरसा सरकारा फैगौ सानब्रै सानबानि गेजेराव जरहाट, शिबसागर आरो चराइदेवआव दैबानाजों भुगिनांनाय आबादारिफोरनो बेसेन लायाजासे माइनि बेगर आरो जोलै रानना होगोन। बिथाङा बुंदों दि बिथाङा गावनो राननाय बिखान्थिखौ नोजोर होगोन। स्निथि खौराङाव दङ। आसामनि गवालपारायाव ब्रह्मपुत्र दैमायाव गोग्लैना 7 बोसोर बैसोनि गथ'आ गोमानानै दं। गवालपारा धुबरी जिल्लानि सिमायाव थानाय फकीरगंज पुलिस थानानि सिङाव थानाय निचिनपुर गामियाव ब्रह्मपुत्र दैमानि रुगुङाव गेलेबाय थानाय समाव सासे 7 बोसोर बैसोनि गथ'आ ब्रह्मपुत्र दैमायाव गोग्लैना गोमादों। गोमानाय गथ'खौ बर' निचिनपुर गामिनि थागिरि अफस आलीनि फिसाज्ला फारिदुल आली होननानै सिनायथिनाय जादों। जायगानि सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला हौवासाया दैमा रुगुंनि सेराव गेलेबाय थानाय समावनो बे जाथाया जायो। खौरां मोननाय बादिब्ला बिथाङा ब्रह्मपुत्रआव फिस्लायदोंमोन आरो गोख्रों बोहैनायाव बोहैलाङो। खौरां मोननायनि उनावनो फकीरगंज पुलिस थाना आरो हादोरसा डिजास्टार रेसपन्स फर्स (SDRF) नि मावथिफोरा जाथाय जायगायाव सौहैयो आरो नागिरनाय आरो रैखाथि होनाय हाबाफारि जागायो। गोबां नाजानायनि उनावबो बे रिपर्टखौ होनाय समहालागै गथ'खौ नागिरना मोनाखैमोन। रैखाथि हान्जाया दैमायाव नागिरबाय थादोंमोन। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया बेखिनियावनो जोब्बाय। एसेनोसै, गोजोन्थों।